गसाइगावआव बिपिएफ दलनि फोसावदिं मेल बिटिआर सोरखारनि दैदेननायावनो श्रीरामपुर गेटआव सिन्डिकेट सोलिगासिनो बुंदों रबिराम नार्जारि। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोखौ गोख्रोंसिन खालामनो थाखाय रायजोनि गुबुन गुबुन जिल्लायाव बिपिएफ हानजानि फोसावदिं मेल लोगोसे दैदेनगिरि जथुम्मा मेल लानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समाव बिपिएफ राजखान्थि दोलोखौ इउपिपिएल हानजानिख्रुइ गोख्रोंसिन खालामनो थाखाय जुजियो बिपिएफ हानजाया। दिनै गसाइगाव जिल्ला बिपिएफ दोलोनि मेल जानानै थाङो। बे हाबाफारियावनो एमएलए रबिराम नार्जारि बिथाङा इउपिपिएल दोलोनि थाखोमानाय बेरफ्रुसार बिबुंथि होयो। बिटिआर सोरखारनि दैदेननायावनो श्रीरामपुर गेटआव गोबां सिन्डिकेट सोलिगासिनो दङ, जेरै दाउ अमा मोसौ बायदि बायदि सिन्डिकेट सोलिगासिनो दङ होननानै फोरमायो रबिराम नार्जारि बिथाङा। सिन्डिकेट राज जागासिनो दङ बियो गोदान बाथ्रा नङा। आसामनि प्रिन्ट मिडिया पेपार आरो इलेक्ट्रनिक्स मिडिया बेफ्रावबो गोबां खेब साफायजागासिनो दं, फोसावजागासिनो दङ आरो सोर नेताफोरनि दैदेननायाव बबे हान्जाफोरनि दैदेननायाव बेवहाय सिन्डिकेटआ जागासिनो दं बेखौबो फुराफुरियै बुंगासिनो दं। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा सानफ्रोमबो मेगनाव नुगासिनो दं, जों भुक्तभोगि बिराद खस्थ' मोननाय बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिटिसि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनि मेगनाव दिनैहाय हाद्रि सारनानै बेवहाय दिनैहाय माने बिटिसि सरकारनि आशीर्बादाव बिथांमोननि आशीर्बादाव माखासे बिथांमोनजों गायसनजानाय मानसिफ्रा नानिफ्राय दाउनिफ्राय दाउदैनिफ्राय अमानिफ्राय मोसौ मैसो लाबोनाय गारि मैगं थाइगं लहा बाला सिमेन्टनिफ्राय दिनैहाय अफेनलि माने फैसा खांगासिनो दं। हाजार फैसा खांदों। बेबायदि सिन्डिकेट जानायनि थाखायनो बेवहाय दिनैहाय बे सिन्डिकेटआव फैसा होनो गोनां जानायनि थाखायनो फिसा बेफार बानिज्य खालामग्रा ना फायखारि दाउ फायखारि दाउनि फायखारि लहा फायखारि मैगं थाइगं फायखारि बेंगलनिफ्राय जायफोर लाबोग्रा दिनै बिथांमोनहा हाजार सिन्डिकेटआव फैसा होनो गोनां जानायाव अनियम बेनि भाबै जर जुलुम भाबै फैसा लाखिनायनि थाखाय बेबायदि बेफार बानिज्यखौ खालामनो बिथांमोनहा दिनैहाय हाला। दिनै औवा ट्राकनिफ्राय गंसेयाव बिथांमोनहा 6,000 करि फैसा लाखियो, मालाबा 3,000 करि लाखियो। बेबायदियाव दिनै फिसा औवा फायखारिफ्राबो औवानि बिजनेसखौ खालामनो हाला। ओरैबायदि मोनसे बे ओनसोलखौ आरो माने रांखान्थि बिथिङाव जुरुला खालामनानै नाख्रेबनानै गरिब गुन्द्राखौ सिनानै जागासिनो दं। बेखायनो आङो दिनैहाय बेखौ रायजोफोरनि गेजेराव माने गसंनानै आसामनि मुख्यमन्त्रि बिथांखौ खावलायदों थाबैनो बिथाङा बेवहाय बे सिन्डिकेटखौ सोरनि दैदेननायाव जागासिनो दङ, सोर नेताया बे सिन्डिकेटखौ सालायगासिनो दङ बिटिसि सरकारनि जानानै बे नेतानि महर मोखांखौ रायजोनि सिगाङावहाय लाबोनांगौनि थाखाय तदन्त खालामनांगौ आरो रायजोफोरनि सार्थआव गरिब गुन्द्रा फिसा बेफार बानिज्य खालामनानै जाग्रा जोंनि बिदा फंबायफोरनि रांखान्थियारि जौगाखांनांगौनि थाखाय बे ओनसोलाव नैबे श्रीरामपुर गेटनि जे सिन्डिकेट बेखौ थाबैनो बन्द खालामनायनि थाखाय आसामनि मुख्यमन्त्रिया जाहाथे बेबस्था लायो बेखायनो आं खावलायनाय जाबाय। बिपिएफ हान्जानिफ्राय बिटिसि ओनसोलनि गासै 10टा साब डिभिजन जे दङ, बे साब डिभिजनाव जोंहा जिहेतु पार्टी जिल्लाफोर दङ। बे पार्टी जिल्लाफ्राव जोङो उदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै दिनैसिमहालागै 10टा बे साब डिभिजन पार्टीनि जिल्ला कमिटियाव मबिलाइजेसननि हाबाफारि लानानै जों मिटिं खुंगासिनो दङ। जोंनि दलखौ गोख्रों गोरा आरो रायजोफोरजों अनजानाय आगोलनि दल बायदि मोनसे बे ओनसोलाव गायसनफिननानै फैबाय थानाय दिनावहाय बिपिएफ दलानो सरकारखौ जाहाथे सालायहैफिननो हायो बेनि थाखाय जोङो गामि ओनसोलाव रायजोफोरनि न'खर बे दलखौ गायसनफिननानै गोख्रों खालामनायनिनो मोनसे माखासे हाबाफारि लानाय जादों आरो बे हाबाफारि मथे जोंहा दिनै जिल्ला कमिटिनि मोनफ्रोमबो जायगायावहाय थांनानै मबिलाइजेसन खालामनायनि प्रग्राम दङमोन, बेखौ जों दा फोजोबनो हाबाय आरो बेनि उनाव जोङो जोंनि ब्लक कमिटि जोंनि प्राइमारि कमिटि आरो बुथ लेभेलसिम जोङो जोंनि कमिटिखौ गोख्रोङै बानायनानै बिपिएफ दलखौ मोनसे शक्तिशाली दल हिसाबै गायसनफिननायनि हाबाफारिजों दा दलनि खामानिखौ जों लागातार मावगासिनो दं आरो मावलांबाय थागोन।